गामिया मा गामि जोंना गवालपारानि ओमफ्राय बे हिनजावसाफोरखौ नोङो साप्लाय हरनायावनो बेसेबां मोनो खिथा सैथो हारसिंना बेसेबां मोना इसोरखौ सिनायो नालाय आङो लोगो मोनदों नालाय ओमफ्राय हरदों आरो माना 15,000 फैसाखौ सोर बिनाय बेसो बिदोङो नों मोनलिङा नङा बे खोन्थाबाय नालाय ओमफ्राय बुंनानै हरबाय आङो ओमफ्राय सासे हिनजावसाखौ नोङो लोगोआव लाफानानै मा बदबद खालायखो नोङो हिनजाव थाखानानै हा मा गामि खिथा गवालपारा लक्षिपुर फारसेनिफ्राय खिथा दे नोंनि नाम साम आंनि नामा कर्मजित ब्रह्म आफानि नामा मुन्ना ब्रह्म होनो बिकास ब्रह्म आफानि नाम नोंनि आफानि नाम बिकास ब्रह्म गामि सामि खिथालाय डिस्ट्रिक्टआ खिथा जायगा खिथा गवालपारा भिलेजआ जोंना बस्तमपारा होनो गामिया बस्तमपारा गामि मा माने नोंसा आफानि नामा बिकास ब्रह्मनि फिसाला नोंनि मामोन नामा कर्मजित बिथाङा दिनै गुवाहाटीयावहा साब्रै साबा गथ'फोर उन्दै सिख्लाफोर लाबोनानै बिजनेस खालामनायावहा जों दिनै हमनो हादों बेनिखायनो बिथांखौ जोङो एसे एनै फंसे फंनै जोङो मानजाव होदोबो ओंखायनो बिनि जिथु अरिजिनेल तथ्यखौ जों मोनबाय दिनै बिथाङा अलरेडि हिनजाव थाखानाय फिसाबो दंखायो बेनिखायनो जोङो गुवाहाटीयाव हमनानै बिथांखौ बे बर' रायजो राजानि गेजेराव दैथायहरनो थाखाय बिथांखौ सिनायथि होनो थाखाय जों बेखिनिखौ लायनाय जायो जोंनि बे सासन आरो मोनबावाखै एक्चुअली लोगोफोर जोंनि लाइमोनफोरखौ फोसाबनो हागोन ना हाला जोंनि समाजखौ जों फोसाबनो हागोन ना हाला बिराद साननो गोनां जाबाय आरोना दिनै सामफ्रोमबो माबा ड्राग्स जानाय सिगारेट सोबनाय बिरि सोबनाय हौवा हिनजाव गोनांखाया गुबुन हौवा गोनांखाखौ लानाय सोरबा हौवा गोनांखाया सोरबा हिनजाव गोनांखाखौ लानाय थ' मा जाबावगोन आरोना बिथांमोननि गथ'फोरा माने बिमा गद गैया बिफा गद गैया जाबाय दिनै बिथांमोननि सोलोंथाइया माने पुरा बरबाद जाबाय जोंनि एक्स एनडिएफबि बिथांमोना गुवाहाटीयाव थानानै जि खामानि मावगासिनो दं जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोद मोजां खामानि मावगासिनो दं आरोना बिथांमोना बाख्नायथाव खामानि मावगासिनो दं नाथाय बिथांमोनाल' हारसिङै हाया जों बेनिखायनो जों बयबो रायजो राजाफोरा जों बयबो आफादफोरा माने बिथांमोनखौ हेफाजाब होनांगोन आरोना जोंनि लाइमोनफोरा जोंनि फिसाफ्रानो जोंनि फिउचार दिनै जोंनि लाइमोनफोरा जुदि गावनि केरियारखौ बानायनो नागारै जुदि गाज्रि लामाथिं आगान सुरगासिनो दं दिनै माने भाइरेल भिडिअ गाज्रि भिडिअ माबा देहा फालांगिनो माबा थ' माथो बुंबावगोन आरोना लोगोफोर बयबो आवगायबोदो बयबो खौसे जादो बयबो गासै समाजनि जेंनाफोरखौ जों बयबो ज' ज'यैसो खामानि मावनानैसो जों सुस्रांलायनो हागोन नङाबा जों हानाय नङा हारसिं आरोना जोंनि गथ' गथाय गोनांखा हौवा हिनजावफोरा गुबुनजों लालायनानै जोंनि बे थाखानाय गथ' गथायफोरा माने आलाय सिलाय जागासिनो दं बिथांमोन जोंनि बे गथ'फोरा मा जागोन बिमा बिफा गद गैला थ' बिमा बिफा गद गैयिनि थाखाय बिसोरनि फरायनाय लिरनाय बेफोरबो जेबो गद गैला थारमाने एसे बेखार जाखाबाय आरोना फिसाफोरखौ जों बरबाद खालामहरनाय जाबाय थ' बेफोरबायदि जाबाय थायोब्ला जोंना मा जागोन साफ्रोमबो जुदि गथ'आ बिमा बिफा गद गैयै जायोब्ला लेखा फरायनाय गैयै जायोब्ला जोंनि समाजा मा जाहैगोन दा थ' एसेनोसै लोगोफोर मोजां मोनदोंबा मोनसे लाइक खालामदो बे भिडिअखौ चेनेलाव गोदानबा अननानै बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो फिसा चेनेल होननानै जोगारना दोननांलालै भाइफोर हायोब्ला अननानै एसे शेयार खालामदो